वेलकाम बैक टू आवर NBS चैनल। सो लोगोफोर जों दा बेवहाय नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जोबोर इम्पोर्टेन्ट सिलेबास जाय माने आसाम पुलिस साब इन्सपेक्टरनि थाखाय जायफोर फरायसा बिथांमोना प्रिपेयार खालामगासिनो दङ आरो बिथांमोना सिलेबासखौ मा फैगोन बिथांमोना मोनथियाखै। दा बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअ जोबोरैनो गोनांथि होननानै आं सानो आरो बिथांमोननि थाखायनो बेखौ बानायनाय जादों आरो जाहाथे बिथांमोना आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टराव जा फैबाय थानाय 20 सेप्तेम्बर 2020 जानो गोनां एग्जाम बे एग्जामाव जाहाथे मोजां मार्क लानानै उथ्रिसार जानो हायो। दा बे हिसाबै गिबियावनो नोंथांमोननो एग्जाम सिलेबासखौ फुल एग्जाम सिलेबासखौ बे भिडिअनि गेजेरजों होनाय जागोन। सो लोगो नोंथांमोन बे NBS चेनेलाव नोंथांमोना स्टाडिनि अनगायैबो थाखो 10 बा 9आव फरायनायनि अनगायैबो बेवहाय नोंथांमोना माखासे एग्जामजों सोमोन्दो गोनां बा एग्जामनि एन्ट्रेन्स एग्जामफोरनि माखासे कुइसन एन्सारफोरबो मोननो हागोन आरो सिलेबासफोरखौबो जों बे चेनेलनि गेजेरजोंनो डिसकास खालामनाय जागोन। सो लोगोफोर जों दा गोबाव खालामालासे आसाम पुलिस साब इन्सपेक्टराव एग्जामनि पेटार्नफोरा माबायदि बा एग्जामनि सिलेबासफोरा माबायदि जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायनोसै। दा बेवहाय नोंथांमोना गिबियावनो नुनो मोन्दों बेवहाय आसाम पुलिसनि सेलेक्शन प्रसेसा साब इन्सपेक्टरनि सेलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन। दा बेवहाय डिटेल्सआव होनाय दङ गिबियावनो रिटेन एग्जाम जागोन आरो बे रिटेन एग्जामा फैबाय थानाय 20 सेप्तेम्बरावनो जागोन आरो बेवहाय गासै मार्कआ थाबाय 100 मार्क थागोन आरो बेनि मादाव बे 100 मार्कआव गासै 100टा कुइसन थागोन आरो बे 3 आवार्सनि जागोन। नोंथांमोननि जा बे फैबाय थानाय 20 सेप्तेम्बराव जानो गोनां जा आनजाद बेयो गासै 100 मार्कनि आरो 100टा कुइसन थागोन आरो गासै बे 3 आवार्सनि जागोन 12 बाजिनिफ्राय जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आरो MCQ जागोन। बे रिटेन एग्जामा जाबाय MCQ OMR आव नोंथांमोना लिरनो नांगोन OMR एन्सार शीटआव। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय रिटेन एग्जाम पास जानायनि उनाव फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट जागोन बेवहाय गासै 40 मार्क्स जागोन आरो बे फिजिकेल एफिशिएन्सि टेस्टआव नोंथांमोना लं जाम्प दा मेलनि थाखाय बे लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार जानो नांगोन बेसेबां बारनो हानो नांगोन। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव फैबाय लं जाम्प फेमेलनि थाखाय बे 244 सेन्टिमिटार जानो नांगोन बेबायदि बेसेबां डिस्टेन्सखौ बारनो हानो नांगोन आरो नेक्स्टआव फैबाय केन्डिडेट विल बी गिवन 3 चान्सेस एन्ड द लंगेस्ट जाम्प विल बी टेकेन इनटु एकाउन्ट। दा बेवहाय नैबे जा बारनाय गोलाव बारनायाव सासे केन्डिडेटखौ माने खोनथाम चान्स होनाय जागोन आरो खोनथाम मादाव जायनो बयनिख्रुइ बे केन्डिडेटआ खोनथाम बारनायाव बबे बारनाया बयनिख्रुइ डिस्टेन्स गोलावसिन जादों बेखौ बे लानाय जागोन होनना बुंदों। आरो नेक्स्टआव फैबाय बेखौ लाखांनायनि उनाव लं जाम्प जाखांनायनि उनाव केन्डिडेटफोरा खारनो नांगोन रेस्ट जागोन आरो बे मेल केन्डिडेटनि थाखाय गासै 1600 मिटार जागोन आरो बेखौ 1600 मिटारखौ गासै 450 सेकेन्डआव बिसोर कमप्लिट खालामनांगोन। आरो नेक्स्टआव फैबाय बे जाबाय फेमेल केन्डिडेटनि थाखाय गासै 800 मिटार्स खारनो नांगोन आरो बिथांमोना गासै 240 सेकेन्डआव बेखौ कमप्लिट खालामनांगोन आरो नोंथांमोना बेखौ मिनिटआव लाङोब्ला 60 जों डिभाइड खालामब्ला बेसेबां जागोन बेखौ नोंथांमोना दिहुनना लानो नाजादो। बेनिफ्राय बेखौ थांनायनि उनाव फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट थांखांनायनि उनाव नेक्स्ट फैबाय कम्पिउटार प्रफिशियेन्सि टेस्ट। दा कम्पिउटार प्रफिशियेन्सि टेस्टआव मा फैगोन दा बेवहाय गासै 30 मार्क्स थागोन 30 मार्क्सनि मादाव 10 मार्क्सआ फैबाय 10 मार्क्स एलटेड फर ए डिग्री इन कम्पिउटार एडुकेसननि सोमोन्दै बेवहाय थागोन आरो 20 मार्क्सआ जाबाय प्रेक्टिकेल थागोन। दा बे जाबाय फाइनाल माने कम्पिउटार प्रफिशियेन्सि टेस्ट आरो बे गासै मोनथामनिबो रिजाल्टखौ नायनानै मोनसे फाइनाल लिस्ट ओंखारगोन आरो अब्लानो नोंथांमोना सेलेक्सन जानो हागोन। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जोंना बे जाबाय आसाम पुलिसनि सेलेक्सन प्रसेसफोरा माबायदि बेखौ जों डिसकास खालामबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो रिटेन एग्जामनि डिटेल्स थामहिनबा रिटेन एग्जामा माब्ला जागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आरो एग्जामा जाबाय अफलाइन जागोन नोंथांमोननो कुइसन पेपार होगोन आरो एन्सार शीट होनाय जागोन आरो एन्सार शीटआव OMR एन्सार बेस जागोन आरो बेवहाय नोंथांमोना बेबायदि OMR एन्सार शीटआव एन्सारफोरखौ लिरनो नांगोन आरो एग्जामनि डिउरेसना जागोन 3 आवार्स। बेनिफ्राय डेट अफ एग्जामा जाबाय फैबाय थानाय 20 सेप्तेम्बर आरो बांद्रायथ' दिन गैला 15 डेजल'सै। बेनिफ्राय नेक्स्ट लेंगुवेजआ जाबाय एसामिस आरो इंलिश बे मोननै लेंगुवेजाव थागोन। स' नोंथांमोना इंलिशखौ बुजि मोनाबा एसामिसाव नायनो हायो गुबुन फारसेथिं आरो एसामिसखौ बुजिनो हायाबा इंलिशखौ नायना नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एन्सारखौ लिरनो हागोन।
दा बे जाबाय एग्जामनि माबोरै फैगोन बेखौ नोंथांमोननो फोरमायना होबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दा एग्जाम पेटार्ना माबायदि टाइपनि फैगोन बेवहाय। दा टटेल मार्कआ गासै 3 आवार्स टटेल टाइमा जाबाय गासै 3 आवार्स थागोन बेवहाय आरो टटेल 100 कुइसन थागोन। देयर विल बी 100 कुइसन्स एन्ड इच कुइसन विल केरि 1 मार्क। माने गासै 100 कुइसन थाबाय आरो बे 100 कुइसनाव मोनफ्रोमबो कुइसनावनो से मार्क थागोन आरो गासै 100 मार्क थागोन। बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जे बे गासैबो कुइसनावनो नेगेटिभ मार्किं दं आरो बे नेगेटिभ मार्किंआ जाबाय 1/2। थामहिनबा जुदि नोंथांमोना लिरनायनि उनाव मोनसे कुइसना जुदि रं जायोबा गोरोन्थि जायोब्ला अब्ला बे नों जा मोननाय ऑब्टेन मार्क बेनिफ्राय हाफ मार्क दाननाय थाङो। थामहिनबा 0.5 मार्क दाननाय थाङो नेगेटिभ मार्किं। दा बेनिखायनो नोंथांमोना एन्सार होनायनि सिगां एसे माने साबधानै सांग्राङै होबानो जाबाय OMR एन्सार शीटआव। स' बेखौ गोसोआव लाखि। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय दा पेपार विल बी डिवाइडेड इन्टु 3 पार्ट्स। लजिकेल रिजनिं थागोन, एप्टिट्युड कम्प्रिहेन्सन थागोन, बेनिफ्राय मेटार्स रिलेटिं टु हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया आरो जेनेरेल नलेज। दा नोंथांमोना बेखौ नायब्लानो जाबाय एग्जामनि थाखाय। लजिकेल रिजनिंफोरखौ नायब्लानो जाबाय, एप्टिट्युड आरो कम्प्रिहेन्सनजों सोमोन्दो थानाय कुइसनफोरखौ नायबानो जाबाय। आरो बेनि अनगायै हिस्टरि आरो कालचार, जोंनि जारिमिन बा हारिमुनि आसामनि जारिमिन बा इन्डियान हिस्ट्रि, आसाम हिस्ट्रि बेफोरखौ नायनो नाजा। कालचारनि सोमोन्दै नायनो नाजा। बेनिफ्राय जिके थागोन। स' बे मोनथाम पेटार्नाव जोङो पेपारखौ माने बेबायदि मोनथाम डिभाइड खालामदों। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जे OMR एन्सार शीटआव जेब्ला नोंथांमोना बेखौ लिरगोन, लिरनायाव ब्लु एबा ब्लेक पेन, बल पेनखौसो बाहायनो होदों। स' बे जाबाय एग्जामा माबोरै फैगोन बा एग्जामाव मा रोखोमनि कुइसन थागोन बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय। बेनिफ्राय दा नेक्स्टआव फैबाय दा फुल एग्जाम सिलेबास। नोंथांमोननियाव दा एग्जाम पेटार्नाव जा मोन्दोंमोन, जोङो रिजनिं मोन्दोंमोन। दा रिजनिंआव मा फैगोन? दा बेवहाय रिजनिंआव नोंथांमोना नैबे टपिकफोरखौ नायनो हायो। एनालजिस आरो सिमिलारिटिस फैगोन, डिफारेन्सेस फैगोन, स्पेस भिजुअलाइजेसन, प्रब्लेम सल्भिं, एनालाइसिस एन्ड जाजमेन्ट, डिसिसन मेकिं, भिजुअल मेम'रि, डिस्क्रिमिनेशन, ऑब्जर्वेशन, रिलेशनशिप, concepts, arithmetical reasoning, verbal and figure classification, arithmetical number series, abilities to deal with abstract ideas and symbols and their relationship, arithmetical computations and other analytical functions. आरो दङ syllogistic reasoning आरो seating arrangement. स' बेफोरखौ नोंथांमोना नायनानै फरायनो नाजा। बे जाबाय रिजनिंनि सिलेबास। स' गोरलै जागोन, नोंथांमोना कुइसनफोरखौ नायनानै नाजा आरो नोंथांमोननो बेखौ हागौमानि जोङो बेजों सोमोन्दो गोनां कुइसनफोरखौ लाबोनो नाजागोन उननि समफोराव। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय एप्टिट्युड आरो कम्प्रिहेन्सनाव थागोन। बेवहाय फकास अन भेन डायग्राम्स, नाम्बार सिरिज, कोडिं एन्ड डिकोडिं थागोन, प्रब्लेम सल्भिं टेक्निक्स, स्टेटमेन्ट एन्ड कनक्लुजन टाइप कुइसन्स आरो एरिथमेटिक रिजनिं, arithmetical number series, non-verbal series, ability to comprehend from the given text. दा बेफोरखौ नोंथांमोना नायनो नाजा। बे जाबाय एप्टिट्युड एन्ड कम्प्रिहेन्सननिफ्राय बेखिनिखौ नायनो नाजा। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जोंना नेक्स्टआव जाबाय हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया। दा जोंनि बे नोंथांमोना आसाम हिस्ट्रियाव माखौ नायनो नांगौ बा इन्डियान हिस्ट्रियाव नोंथांमोना माखौ नायनो नांगौ। दा हिस्टरि अफ आसाम बेवहाय विथ एम्फेसिस अन द भेरियास किंडम, माने गोदोनि राजा महाराजाफोरनि बाथ्राखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय। सोर राजानि समाव माने सोर राजा दंमोन बा मा जुगाव सोर राजाया रायजो खुंदोंमोन बेफोरखौ नायनो नाजा। देयर रुल्स एन्ड एचिभमेन्ट, बिसोरनि राज खुंनाय बा रायजो खुंनायनि सोमोन्दै नोंथांमोना नायनो नाजा। बेनिफ्राय मा एचिभमेन्ट खालामखो, हिस्टरि अफ इन्डिया बेफोरखौ नाय, प्रे एन्ड पस्ट इन्डिपेन्डेन्स इन्डिया, दा उदांस्रिनि सिगां आरो उनफोराव माबायदि माने इन्डियान हिस्ट्रिफोरखौ नायनो नाजा। मेजर वाइल्ड लाइफ सेंक्चुरि एन्ड नेसनेल पार्क बेफोरखौ नायनो नाजा, बा नेसनेल पार्कफोरा इन्डियाना मोनबेसे दङ बा
मेजर वाइल्ड लाइफफोरा इण्डियाआव मोनबेसे बेफोरखौ नायनो नाजाबानो जाबाय। मेजर रिभारफोरा मा दं इण्डियाआव बा जोंनि आसामाव बेफोरखौ नायनो नाजा। इरिगेसन प्लेनिंफोरखौ नाय। मेजर टुरिजिम हिसाबै बेयाव फर्ट्स दङ, प्लेसेस, एनसेन्ट नटेबल एन्ड नेचारेल प्लेसेस बेफोरखौ नाय। केव्स, बेनिफ्राय मिउजियाम बे एटसेट्रा दङ। स' बेफोरखौ नायोब्ला नोंथांमोना हागोन। बेनिफ्राय मेजर पार्सनेलिटिस अफ आसाम, दा बेफोराव नोंथांमोना पलिटिकेल बा स्पर्ट्समेन माने गिदिर मुंदांखा मानसिफोरनि सोमोन्दै नायनो नाजाबानो जाबाय। एसे फेमास जाय माने गेलेनायनि बिथिङानो जा, पलिटिकेल लिडारानो जा, बा स्पर्ट्समेन बा आर्टिस्ट, रोजाबगिरि खनगिरि बा बेफोरखौ बुंदों। एडमिनिस्ट्रेसन बा खुंनायनि बिथिङाव बा अथर किताबनि लिरगिरिफोरखौ नायनो नाजाबानो जाबाय। बा ससियेल वर्कार एटसेट्रा। दा बेफोर जाबाय हिस्टरि एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इण्डियाआव गोग्लैजोबो। दा बेफोरबायदि जुदि नायना फरायब्ला नोंथांमोना गोरलैनो बे आसामनि जा साब इन्सपेक्टर बेखौ गोरलैनो पास खालामनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव जेनेरेल नलेजाव नोंथांमोना बेखौ नाय। हिस्टरि, जिअग्राफि एन्ड ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट अफ आसाम एन्ड इण्डिया, नलेज अफ कारेन्ट इभेन्ट्स अफ नेसनेल एन्ड इन्टारनेसनेल इम्पर्टेन्स, modern history of India, Indian culture and Indian polity, Indian economic geography of India, general science, current affairs। दा बेफोरखौ नोंथांमोना नाय। आरो जोङो बेनि जा एग्जामफोरनि जोङो जा बे सिलेबासाव थानाय एग्जाम सिलेबासाव थानाय जायफोर सिलेबासफोर दङ, जोङो बेफोरजों सोमोन्दो गोनां कुइसनफोरखौ उननि समाव जोङो डिसकास खालामनो नाजागोन। दा बे जाबाय गासैबो फुल डिटेल्सखौ, एग्जामनि फुल सिलेबासखौ नोंथांमोना मोननो हाबाय। दा अनलि नोंथांमोना प्रिपेयाराव स्टार्ट खालामनांगौ, मोजाङै थियारि खालामनांगौ। आरो बे जेब्ला 20 सेप्टेम्बराव एग्जाम जानो गोनां, बेवहाय माखासे गाइडलाइन होनाय दङ। मानो होनोब्ला दासान्दि COVID-19आबो टटेलि जोबाखै, दंबावो। दा बे हिसाबै माने एग्जामाव थांनायनि सिगां नोंथांमोना बे एग्जाम बे एडमिट कार्डआव माखासे माने गाइडलाइन होनाय दं, बेफोरखौ नोंथांमोना फरायनानै फल' खालामनो नाजा। दा बेवहाय लिरनाय दङमोन मोननैसो गाइडलाइन। दा बे नाम्बार 1 गाइडलाइना जाबाय केन्डिडेट्स आर इन्सट्राक्टेड टु ब्रिं देयर ओन फेस मास्क। स' नोंथांमोना एग्जामाव जिरायनायनि सिगां बा एग्जाम हैनो थांबा नोंथांमोना मास्कखौ गानथारनांगोन, बा मास्क गैयाबा नोंथांमोना एग्जामाव जिरायनो मोननाय नङा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आरो candidates are instructed to arrive the examination venue invariably at given reporting time। दा रिपर्टिं टाइम नोंथांमोननि एडमिट कार्डआव होखानाय थागोन। आरो बे लेखायै नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव जा थिखानाय रिपर्टिं टाइम दङ, बेवहाय थि नेम बायदियै बा थि समाव नोंथांमोना एग्जाम जायबा गावबा गावनि एग्जाम सेन्टार बेवहाय नुजाथिनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय candidate will have to maintain protocol of social distancing given by the government during the examination process। स' एग्जाम जुदि जिरायबा बा एग्जामाव जिरायनायनि सिगां नोंथांमोना गभर्नमेन्टआ होनाय ससियेल डिस्टेन्सिंखौ बेखौ फालिथारनांगोन। ससियेल डिस्टेन्सिंखौ फालिनो नाजाबानो जाबाय, जिहेथु COVID-19आ दासिमबो सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय candidates will have to go through a thermal screening process before examination। स' गासैबो आनजाद होगिरिखौ एबा केन्डिडेट्सफोरखौ माने बेवहाय टेस्ट खालामजेननाय जागोन। आरो टेस्ट खालामखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ एग्जाम हलाव हाबनाय जागोन। स' बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ एडभान्स हायोबा थांनो नाजा एग्जाम सेन्टाराव। आरो रिपर्टिं टाइमाव नोंथांमोना नुजाहैनो नाजाबानो जाबाय। एडमिट कार्डआव जा रिपर्टिं टाइम होनाय दङ, बे लेखायै नोंथांमोना एग्जाम हलाव बा एग्जाम सेन्टाराव मोनहैब्लानो जाबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ all candidates will have to wash sanitize their hands properly before entering the examination premises। स' नोंथांमोना एग्जामाव जिरायनायनि सिगाङावनो गासैबो केन्डिडेटआ मा खालामनांगोन, बे सेनिटाइज खालामनांगोन, गावनि आखाइफोरखौ माने सेनिटाइजजों सुना लानो नांगोन। स' बेबायदि बे गाइडलाइना नोंथांमोननि एडमिट कार्डआवनो होखानाय दङ। आरो माखासे गाइडलाइन दंबावो, नोंथांमोना एग्जामाव जिरायनायनि सिगां माखासे माने डकुमेन्ट लांफानो नांगौ। दा बेफोरखौ नोंथांमोना एडमिट कार्डआव गाइडलाइन होनानै दङ, बेखौ नायनानै मोजाङै थियारि खालामब्लानो जाबाय। स' लोगोफोर, जोंना एग्जामनि सिलेबास आरो बे एसआइनि माखासे रिलेटेड गोनां
जा सिलेबासफोर दङ बेखौ नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हेल्प मोनदों आरो बे सिलेबास बायदि फरायब्लानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना जायफोर माने एसआइनि थाखाय प्रिपेयार खालामगासिनो दं बिथांमोननो भिडिअखौ शेयार खालाम। आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअ नोंथांमोनजों बेबायदिनो गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन। स' थेंक इउ फर वाचिं।